Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा लोगोफोर सेबा सेटुआव फैनाय लोगो मोनसे बिग इम्पोर्टेन्ट आपडेट लाना फैदों नोंथांमोननि अपकामिं साख्रि ADRE आव नोंथांमोना 5% मार्क्स मोननो थ' नोंथांमोना मा खामानि मावनांगोन जुदि नोंथांमोना बेखौ मावाब्ला स' नोंथांमोना फिउचाराव प्रब्लेमबो जानो हागौ। दा बेखायनो जों फैबाय अफिशियेल साइडआव फैखाबाय बेनो जाबाय सेबा सेटुआव आरो बेयाव फैनाय लोगो नोंथांमोना मिथिगौ जे ADRE आव साख्रि मोनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नङाबा मोननाय नङा एबा आसाम स्टेटआव साख्रि मोना। दा बेखायनो नोंथांमोना साख्रि लानो आसाम एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेजिस्टार खालामथारनांगोन। दा बेनिनो रिफारेन्स लानानै मोनसे भिडिअ लाबोदों मानोना लास्ट डेट फैगौ। स' नोंथांमोननि रेजिस्टार लास्ट डेट फैगौ जों बेखौ नायगोन अफिशियेल नटिसनि गेजेरजों। बेनिफ्राय मोजां बाथ्रा होनदों सिमाहाय 5% मार्क्स मोनगोन होननानै ADRE अके। स' ADRE नि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आव मोनगोन नाथाय आसाम पुलिसाव मोननाय नङा बेखौ बुंफिनबाय आसाम केबिनेटआव अनलि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रियाव ADRE आव जायनि न'खराव सासेबो साख्रि मावनाय गैया पेरेन्ट्सआ अब्ला बिथांमोननो लास्ट प्रसेसआव सिलेक्शन प्रसेसआव 5% मार्क्स जागोन होननानै ग्रेड 3 ग्रेड 4 आव थ' बिनिफ्राय नोंथांमोना बे चान्सखौ लानो थाखायनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ खालामखादो जाहाथे नोंथांमोनाहाय जेबो प्रब्लेम गैयि बायदि। दा बिदिबा जों नायगोन अफिशियेल नटिफिकेशन मानोना जोबोर इम्पर्टेन्ट हानायसेबां शेयार खालाम नोंथांमोना आरो जायफ्रा रेजिस्टार खालामबाय नोंथांमोना मोजां जाबाय आरो बेनिफ्राय जायफ्रा साख्रि मावगासिनो दंखायो नोंथांमोना कम्पालसरि खालामथारनांगोन नोंथांमोननि सेलारि मा पस्टआव मावदों गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना होनांगोन लोगोसे NOCबो होनांगोन जायफ्रा जब मावगासिनो दङ। बेनिफ्राय जायफ्रा मावा नोंथांमोना आनएमप्लयड होबानो जाबाय आपडेट खालामनानै अब्लानो जेबो प्रब्लेम गैया। देन बेनिफ्राय जों दानिया नायनोसै भिडिअखौ खालामा बेनि अफिशियेल नटिसआ मा बेनि एजेन्डाया मानि थाखाय होदों आरो सोरबायदि खालामनांगौ जों बेखौ नायनोसै। दा बे जाबाय अफिशियेलि नटिफिकेशनमोन नोंथांमोना रेजिस्टार मोनदों बेनो जाबाय एक्सचेन्ज नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव। दा बेयाव मोनसे मोजां बाथ्रा होनदों जे मोनब्रै टाइपनि दङ जे नोंथांमोना डिटेल एडुकेशनेल क्वालिफिकेशन आपडेट खालामनांगौ एक्सट्रा क्वालिफिकेशन कारेन्ट एमप्लयमेन्ट स्टेटास बेनिफ्राय एक्सपिरियेन्स। दा बेयाव मोनसे मोजां बाथ्रा बुंदों जे नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगौ जे नोंथांमोना बेटार जब अपरचुनिटिस मोननो एबा सुबिदा मोननो थाखाय बेखौ बुंदों आरो जे गभर्नमेन्टआ नोंनि डेटाखौ लागोन जे नोंथाङा मा फरायमारदों बबे सेक्टराव फरायदों दा नोंथांमोना बबे एक्सट्रा क्वालिफिकेशन दङ बेखौ नायनानै ADRE आव पस्टिं खालामगोन। मोजां पस्टआव मोननोबा नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय जाहाथे प्रब्लेम जायै बायदि। बेनिफ्राय मोनसे बाथ्रा लिराखै जे बेखौ खालामथारनांगौ होननानै एबा खालामाबा प्रब्लेम जागोन होननानै लिराखै नाथाय फैबाय थानाय समाव जुदि खालामाबा प्रब्लेमबो जानो हागौ डाइरेक्ट बुंनो हाया नाथाय खालामोबा नोंथांमोना जोबोर मोजां मानोना नोंथांमोना बेटार जब मोनहैगोन। स' बिनिफ्राय सोरबायदि खालामनांगौ साख्रि मावनायफ्रा खालामथारनांगोन जे नोंथाङा खिथानांगोन डेटाखौ जे नोंथाङा साख्रि मावगासिनो दङ होननानै नों जिखि जाया कन्ट्रेक्टआनो जा नोंथांमोना रेगुलारानो जा बा प्राइभेट जा जि दङ नोंथांमोना एक्सपिरियेन्सखौ देखायबा फैबाय थानाय समाव मेरिट बेसिसआव नोंथांमोना मोजां पस्टआव मोननायनि चान्सआ दङ। दा बिदिबा जों नायनोसै बिनि लास्ट डेट। बेनिफ्राय बेखौहाय नोंथांमोना खालामबा एप्लाइ खालामबा मा खालामनांगोन आधार कार्ड बेजों खालाम एन्ड बेनिफ्राय नन आधार कार्डजों खालामबा फिजिकेलि अफिसाव थांनांगौ नाथाय आधार कार्डजों खालामबा नोंथांमोना ओरैनो न'आव थानानैनो मोननो हागोन दसेनो जायो नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन। स' बेनिफ्राय बिनि लास्ट डेटआ रेजिस्टारनि लास्ट डेटआ जाबाय 29 फेब्रुवारि नोंथांमोना बे दाननि 29 फेब्रुवारियाव मोनदों मानोना बे दाना एबा नोंथांमोना बोसोरा मिथिगौ जे लिप इयार बेखायनो 29 डेज थायो फेब्रुवारियाव। स' बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय जुदि गोनो गोथो जायोबा नोंथांमोना कल नाम्बार मोनदों वाट्सएप नाम्बार मोनदों बेयाव सोंहरबानो जाबाय मेलबो दङ नोंथांमोना मोनदों जायखिजाया कल खालामनानै टाइम दंखायो बेयाव नोंथांमोना सोंहरनो हागोन जुदि गोनो गोथो जायोबा अके। बे जाबाय नोंथांमोना रिगार्डिं एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि सायावहाय डाइरेक्टर अफिसाव नोंथांमोना सोंहरबानो जाबाय कल खालामनानै डिटेल्सखौ लानो हाथारगोन। दा बेखिनियानोसैमोन बेनिफ्राय आं बिनि सायाव नेक्स्टआव गोदान भिडिअ खालामगोन एप्लाइ खालामनाय प्रसेस। दा गोबां माखासे टेकनिकेल प्रब्लेम जायो बेनि थाखायनो खालामनो हायाखैमोन आरो लोगोसे गोबाव टाइम लायो। स' बेखायनो नोंथांमोना दिनै 16 फेब्रुवारि जाबाय लास्ट डेटआ 29 फेब्रुवारि बारा गोबाव गैला जुदि खालामाखैबा 5% खौ लानोबा नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय जाहाथे जेबो प्रब्लेम जायै बायदि।